Hello everyone, welcome back to Sia vlog. Dinihai जों आबैमोनावसो दंफैयोलाय ना मामि? आबैमोनावसो दंफैयोलाय जोङो सियायाबो मेंब्रांसो गेलेनानै मामियाबो मेंब्रांसो ना दुगैयाखै दाबो माने गरम नांखायनो थाब दुगैयाखै दाबो दुगैनो लाग्रोनोसै फ्रेश जाग्रोसै बिनि उनाव बानायफिनसै आरो भिडिअखौ मामि सोर दंफैयो जों आबैमोनाव मिलि फिसा दांदों नों आदार दौदों मिलिनो दौदों हेलो नासोना हेलो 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 बार जि मोजां बारदों लामायाव र' लामायाव देखायहरनि जोंना बाबायाबो बैयाव मुला फोजेनबाय मुला मोनजासै मुला बिलाइ मुला फोजेनबाय बैयाव मुला मोनजासिगोन ना मामि नालाय ओरै बाव नालाय केमेरायाव खालि हायल' लायो फैलाय मा बोरमा फिसाया माय थांजोबखो मामि फैदो नाय मेया नाय सोना बोरमा फिसाजों गेलेबाय थायो बेहा आथिंखौ गाज्रि नुथारबायलै मामि नोंनिखौ देखायला आं आथिंखौ आदार दौदो मामि आदार आदार दौदैलाय नै गथ'आ दौदो मोजां दौदे मा मोजां दौ मामि मेनो आदारा मोजां दौ माथो बिलाइयानो गैला मा जाजोब्बाय मेया जाजोब्बाय ना हरलाय सिया हेलौ हरलाय मा हाय हरलाय दे हरलाय हाय हरलाय सना गावहाबो दौथारसैलायनो दौदो दे दौथार मोजाङै दौ दे मा थ' हेलौ आरो खनसेबाव जोंनि भिडिअआव बरायहरनाय थाबावबाय ना मामि मामिया बाजादोंसो नै दुगैखांनानै बानायनो होननाया भिडिअखौ दसे थाथ'लायबाय आरो नै मोनाबिलि जालायलायबाय ओमफ्रायसो बानायबाय मामि गरमथारमोन नालाय ओंखायनो बानायथ'वाखैमोन दासो बानायफिनबाय नै बार जि मोजां बारगासिनो ओरै दुब्लिथिंसो थानानै नै बानायदों बार जि मोजां बारगासिनो मामि बे एखमबा गोबाव गोबावजोंसो ब्लग होनाया मानि थाखाय जायो होनबा मा कन्टेन्ट मोना नालाय मा भिडिअ बानायनो मानो जायो भिडिअनि कन्टेन्टआनो गोमाजोबो ओंखायनो दख'नाखौ नुखाया मानसिखौल' नुखायो मा भिडिअ बानायनो मानो जायो आरो गोमाजोबो एसे खिथा हरबानो जाबाय कमेन्टफोर हरबानो जाबाय मा भिडिअ लाबोनो एसे खिथा हरबानो जाबाय आन्दायो नालाय बिफा मोना नासो हमनो थांदों बिगुमै बिबोनां सानैजों ना हमनो थांदों आरो हजोंहाय जोंखौ लांफायासै डिस्टार्ब जायो नोंसोरो होननानै नांगौबा जोंनो थांगोन होननानै थांबाय आरो बिसोरो लांफायाखै जोंखौ ना मामि ना सोना उन्दुनो ओंखारबायनो आयौ हाय होनथारसैलाय आयै फिसालाय हाय होननोनो आखाइ बरनलायबाय आय मामि मानसिया एसे गगा मोनदोंसो बियो सुख गैया देहाया बारा गगा मोनदों एसे
थाबनो हामथों न' आंनि मामिखौ गासिबो औ सना अनखायोना नोंखौ गासिबो सना अनखायो औ अनखायो मामिखौ गासिबो नाया बुरजा मोनथारबाय दाम बिफा मोना ना हमहैदों बिसोरो नै बारा जि मोजां बारगासिनो गाबोनहायथ' 3rd ग्रेडनि एग्जाम दंना गासिबो मोजाङै होबानो जाबाय एग्जामखौ बेस्ट अफ लाक गासिबनिसिमबो आंनि हासबेन्डआबो हैगोन आरो बेना श्रीरामपुराव गोलैदों श्रीरामपुर हाइ स्कुलाव गोलैदों बेना सोर सोरनावहाय गोलैदों गोजान गोजानाव गोलैदोंबा मोजाङै थांदो गासिबो दे होमबा भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय गोजोननाय थाबाय बाय बाय गाइस भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामना होदो बाय बाय गाइस ना बाय बाय